आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों जोनोम मोननाय बर'नि बिग्रायारि हान्जा एनडिएफबिआ गोलाव बोसोर आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोदोंमोन आरो बै सोमावसारनायाव गोबां बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा मुंख्लं जालांदोंमोन। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव थांनाय इं 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि एनडिएफबि, एबसु, इउपिपिअ आरो मिरु सोरखारनि गेजेराव बिटिआर गोजोन गोरोबथा जालाङो। बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों बारग' एनडिएफबिफोरनो थांना थानायनि राहा खालामना होनायजों लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनायनि गोरोबथानि दफायाव दं। नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथाया 4 बोसोर जालांनायनि उनावबो सोरखारि अनसुंथाइनिफ्राय माखासे बारग' एनडिएफबि आरो मुंख्लं नखरा मोननो हायाखै, जायनि जाउनाव मुंख्लं नखरारि आफादफोरा सम सम खुद्रिबोनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना नुनो मोननाय नैबे सुबुङा एनडिएफबिनि मुंख्लं रामकृष्ण स्वर्गियारि, जायखौ एनडिएफबि आफादाव एस थांहाइ होनना मिथियोमोन। बोखावजायै नलबारि जिल्ला, अदेबानि आथिखालनि तामुलपुर जिल्लानि सिंनि निजदेफिलि तांगनमारा गामिनि रामकृष्ण स्वर्गियारिया इं 1996 मायथाइनि आगस्ट दानाव एनडिएफबि आफादाव हाबदोंमोन आरो इं 1999 मायथाइनि 4 एप्रिल खालि मुंख्लं जादोंमोन होनना नखरनि सुबुङा फोरमायो। गुबुन फारसेथिं बर' हारिनि मुङाव जिउ बाउलांनाय एनडिएफबिनि बिर जोहोलाव रामकृष्ण स्वर्गियारि एबा एस थांहाइया मुंख्लं जालांनायनि उनाव दिनैसिम सासेबो दैदेनगिरिफोरा खौरां लाफैयाखै होनना फोरमायनायजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथा बादियै मुंख्लं नखरनो होनो फोसावखानाय 5 लाख रांनि राङारि अनसुंथाइखौबो मोनाखै होनना एस थांहाइनि बिदा आरो बिफाया खौरां बिजोङाव ओरैबादि फोरमायो। आंनि आदा जायो बे मुंख्लं रामकृष्णआ। आफादाव एस थांहाइ लिरो। बियो 1996आव आफादाव जयेन जाहैदों। बेनिफ्राय 1999आव बियो मुंख्लं जादों 4 एप्रिलाव। दा जिहेथु बिएसि एकर्ड जालांबाय बर'फोर, बिटिसि एकर्ड जालांबाय, दा थामथियाव बिटिआर एकर्ड जालांबाय। दा बिटिआर एकर्ड बायदियै जों ससियेल मिडिया बा गुबुन बर'नि दैदेनगिरिफोरनिफ्राय मिथिनो मोनोदि मोनसे मोजां एकर्ड होननानै, आरो जा मुंख्लंफोरनि बेसेनजोंनो बिटिआरखौ लाबोदों होननानै मोजां माने ससियेल मिडियायाव जों राव खोनानो मोनो। खिन्थु दिनै जोङो बे मोजां रावनि सोलायै जोंनि न'खराव थारमाने गोसोम जोमै साग्लोबनाय बायदिसो जों मोनो। मानो होनब्ला बै मुंख्लंफोरनि थाखायनो जिथुबा बिटिआर एकर्ड जानायनि जिथु बेसेन, बिखौ दिनै प्रमद बा इउपिपिएल सरकारा दिनै मोनथियाखै। ओरैनो खुगायावल' माने गोजोना फैबाय बा बिटिआर एकर्डआ मुंख्लंफोरनि दारैनो फैदों, बे मोनसे जोबोद मोजां एकर्ड, बेखौ जों थारमाने गिबियाव आसा खालामदोंमोन। नाथाय दिनै नुयै जों माने मोनसे फोथायनो हाला बायदि जालांबाय। मानो होनब्ला मुंख्लंफोरखौ दिनैनि खुंथाइ सरकारा बेसेन होनो रोङाखै। दा मुंख्लं होनोब्ला बिथांमोना बेसेन होनांगौमोन। मानो होनब्ला दिनैनि जिथु एकर्ड जालांबाय, बे एकर्डआव 5 लाखै अनसुंथाइ होगोन होननानै एकर्डआवनो लिरखानाय दङ। दा बेखौबो माब्ला होगोन जों मोनथिस' मोनलिया। दा सरकारा जिहेथु मुंख्लं नखरफोरखौ गारना दोनाबासिनो बिसोरनि मुंख्लंनि बेसेनखौ मिथिनानै जाहाथे साफ्रोमबो मुंख्लंनो बे अनसुंथाइखौ होयो, जों बेखौनो थाबै लुगैयो। मानो होनब्ला जों बुङोबाथ' गोबां बुंनो हायो। दा आंनि आदानि सायावनो आं बुंनो हायो। आंनि आदाया थारमाने दिनैनि बेबायदि बिटिआर बा 5 लाखनि थाखाय थारमाने ओंखारलाङाखैमोन। समग्र बर' जाथिनि उदांस्रि बा इनाय सुथुरनि गादबनाय बा सोरनिबा गादबना दोननायनिफ्राय उदां जानो थाखायसो नांनो ओंखारलादोंमोन। दा जायनि थाखाय जिउ गोमालांबाय। नाथाय दिनैनि जे एकर्डआव 5 लाख लिरनाय दङ, बे मुंख्लंफोरनि थाखाय आं सानो मा खोमोनदायसिनिबो माने बेसेनानो नङा बे 5 लाखआ। दा न'खर बिदिनो मुंख्लंफोरनो 5 लाख होनायनि अनगायैबो आरो दे साख्रि सासे साख्रि होगोन,
बेथ' आरो गोजाननिसो बाथ्रा बायदि मोनो जाहाथे बेफोरखो मोनसा मोनसि खालामाबासिनो दिनैनि खुंथाय सरकारा थाबैनो मुख्लंफोरनि जेरै मोननो गोनां बेखौ जे थाबैयो आं बेखौनो आसा खालामो मानो होनब्ला मुख्लंफोरनि न'खराव गोबां दाव दाव अर जोंनानै दोङो बेखौ बिटिसि गभर्नमेन्टआबो मिथिनांगौ आरो गोबांखौ मा बुंबावनो आं दिनै बेखौ आं मुख्लं न'खरनि जानानै आंनि गोसोनि जेनेबा बुंनो गोनां बेखौ एसे बुंना दोननाय जाबाय। आं रुंसारि जालांनाय रामकृष्णनि बिफा आरो बे आंनि फिसाला गेदेरमोन बे गावनि गियानाव मा साननानै लानानै बेबायदि हांगामा खालामनो ओंखारलांबाय जों बे समाव जों जेबो मिथिस'आ बिसोर आरो बे समाव शिक्षित गथ' नोंसोरनि खालामबा जोंनिबो गाहाम ओरैबायदि साननानै आं जों जेबो बुङाखै आरो फिसाखौ आरो बै बैसोआवनो नुनो मोनबाय मा फालो फालो गथ' सेंग्राफोर फैनाय रायज्लायनाय मा रायज्लायो मा थायो जों एसेबां ओंखारबोनो हाया दिसुन दा जेहायानो मा जाया मानो थांबाय फरायनाय गेजेरावनो फरिबेबो थाबाय बिफोरथिंबो खामा सुबाय बा हाबा हुखाफोरखौ मोनसे मोननै गथाय मावहरनांदों जों नुनायाव आरो गुवाहाटियाव थानाय समाव आंनो बांसिन माने बिसोरनो जा जगार होयोमोन देसन जानाय लोंनायनि इत्यादि बेयावबो आरो बिसोरखौ आं लोगो मोनहैयो थांना थाहैनाय सोरबा मबेबा खानै मबेबा खाथाम गाहाम मबेबा खासे ओरै लोगो मोनहैबाय थायो आं सिन्थाया बाहाय बारा जालांबाय आरो भबिसतनि बाथ्राफोरखौ निजेनो सिन्था खालामनानै जेनेका सिन्था खालामबाय थिग तेनेकानो जाहैबाय दा आं मा आरो गोबां बाथ्रा बुंनो थांबाय स्कुलाबो परिखा जोब्बाय BA पास खालामबाय बिनिफ्राय साननैसो न'आव फैथ'वाखैमोन माबा चाइना टाइना थांनाय बाथ्रा खिथासोबाय कंकतफोरा बेनिफ्राय फैनानै आरो बेखौ मा बे फरायनायखौ मामोन कम्पिउटार साइन्सखौ 1 बोसोर खरस होनानै फरायहैदोंमोन बे फरायहैनायाव आंनि भाग्यमोन नामा सानसे नुनायसै आरो मानसिखौ बेनिफ्राय नुवासै बे नुनाय दिननिफ्राय बारा दिन थायाखै थिग समाया ओरैबायदि बिनि परिखाया गाबोन जागोन दिनै बायदिखौ एरेस्ट खालामबाय मालिगावआव 3टा 4टासो बाजियाव बेनिफ्राय जि नुवासैनोखा बैथ' फिसाया बुंबायना गेस्ट हाउस ना मा होनना बुंनाया गेस्ट हाउसहालागै थांबाय थांनायसो आंनो खिथाबाय मा नोंसानि कृष्णखौ हमबाय पुलिसा दा हमना लांनानै मा खालामदों मिथिला इसोरबो आरो फन हमनाया खालामो मोजां नाङासैनो हमनोसो लांबाय होनना बुंदों मा खालामो बेफोरखौ मिथिला आरो बेनो खेक आरो मिथिनाया बिनिफ्राय जि नुदिया थिनैसिम गैला बेनिफ्राय आखाइ बाखाइ खानानै मोनबाय मा ओइ बरखातानि खासे गथ'आ बेखौ सिनायथि होनानै हमबोदों आरो थांबाय बेफोरावबो बाय माबा माबि खालामदोंमोन आरो बेनिफ्राय जोंनि MLA देरहाग्रा बिथाङा दङमोन बे समाव बेबो बहुद सेस्था खालामबाय बिनि खामखौथ' लानो कारने गैया मोनदिया बेबायदिनो दिनैसिमहालागै बिदिनो थाबाय गैला होननानै आं मा होनना बुंबावनो आरो